खुलुमबाय लोगोफोर नार्जारि ट्रेड यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंसोरनो ट्रेडिं भिडिअ'थ' लाबोनो हायासै सानडेनि थाखाय दिनै बन्द' बेनि थाखायनो आं नोंसोरनो बेलेग भिडिअ'सो लाबोबाय लोगोफोर ब्लग भिडिअ'। दिनै खेला नायनो थांनो नागिरदों जों लोगोफोरजों ओंखारबाय। खेलाया डिमाकुसि होननाय जायगायाव जादों। बेयावहाय हिर' काप जादों वुमेन्सफोरनि अंडर 17 वेस्ट बेंगलजों जम्मू काश्मीर। नोंथांमोना नायलांदो दायो सोर सोर दं आं नोंसोरनो देखायनोसै लोगोफोर जों मादि थांदों नायदो लोगोफोर। जोंहा नै राइडिंआव दङ जोंहा मेनेजार सार बिथां दैमालु ब्रह्म सार। ओमफ्राय नैबेयाव सेकेन्डआव दङ जोंहा गोरान ब्रह्म। ओमफ्राय नै बिथिं जोंहा चिफ एडिटर हाय। ओमफ्राय नै आंखौथ' नोंसोरो सिनायखायो जाहैबाय नायना लादो। नै लामानि भिउसखौ एसे ला लोगोफोर। लोगोफोर जों मोनफैनो हाबाय नै नायदो गेटआ नायलांबाय थादो लोगोफोर नुथारसिगोन। लोगोफोर जों ग्राउन्डआव फैबाय दायो। Now we will have national anthem and I would like to request everyone to stand for national anthem. माथिं थांनो मोसौजोंथ'बो गंदो लायदों बेयाव। लोगोफोर जों खेलाखौ नायनानै फैबाय दायो खेलाया जोब्बाय थांसिगोन जोङो थांफिनगासिनो। वेस्ट बेंगला जम्मू काश्मीरखौ 13-0 गल सोबाय बेखिनियानो। खेलाखौ देखायजोबनो हायासै लोगोफोर गोलावद्राय जायो बिनि थाखाय ससेल' होनाय जाबाय निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर नोंसिनाव।